आंनि चेनेलखौ नागिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन जिथुनाखि बेमारिनि थाखायहाय अनसुंथाइ बिनाय। दा बे भिडिअखौ नोंथांमोना बयबो नुसनखाबाय, ओमफ्राय सोरबाफ्रा नुसनाखैब्ला आं खोन्थालांनि। बे बेमारियानो जादों जाहैबाय दागगारि 2 नं खाग्राबारिनि जन इस्लारिनि अनसुलि बिसि जुनाखि इस्लारिमोन। दा बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना बयबो रावबो ओरैनो थायाखै, जा हायो ओरैबायदि नोंथांमोना अनसुंथाइ हरदों। दा बे अनसुंथाइया गासै बेबायदिनो 1,30,000सोनि एसे बारा जादों जानांगौमोन। ओमफ्राय आंबो खबर लाजोबबाय थानो हायाखिसै। ओमफ्राय गोसोआव ओरैबायदि दुखु मोनदों आङो, जायफोरा अनसुंथाइ हरदोंमोन बिथांमोननि नामखौहाय आङो स्क्रिनाव लाबोनो हायाखै। मानो होनना बुङोब्ला गोबांथार बेयावबो सोबायना एकाउन्टआ होनांबाय, माखासे लिमिट जालायदों। ओमफ्राय दा बेबायदिनो हिस्ट'रियाव बयनो थाखायहाय बिराद थान मोनबाय। दा बे हिसाबैनो आङो थख' फरायनानैहाय आं खोन्थाहरनो हायाखै। जाय हक जायफोरा बे बेमारिखौ सिकित्सा खालामनांगौनि सार्थ'आवहाय अनसुंथाइ हरदोंमोन, नोंथांमोन साफ्रोमखौबो इसोरा बांसिन बोर होथों। ओमफ्राय दा दुखुनांथावनि बाथ्राया बेसो, बे बेमारिया दिनैहाय फुंनि 9टासो बाजियावहाय बे संसारनिफ्राय अराय समनि थाखाय बिदाय होनानै थांबाय। ओरैबायदि दुखु मोनदों आङो, मानो होनना बुङोब्ला गथ' गथाय खांफुबाय थानाय समावनो दायो बे संसारनिफ्राय बेबायदिनो नागारनानै थांनो गोनां जाबाय। दा ओरैबायदि दुखु नांदों आङो गोसोआवहाय। दा नोंथांमोनाबो रावबो ओरैनो नायनानै थायाखै, मानो होनना बुङोब्ला बेमारिया मोजां जागौबा बयबो माने गोसोआव दुखु मोननानैहाय अनसुंथाइखौ हरदों। दा ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय आरोखि ना। मानो होनना बुङोब्ला गासैबो मानसिनि जिबना थास'लायनि दै बायदि। इसोरा संसाराव बेसेबांसिम थांनानै थानो थाखायहाय जोंनोहाय होदों, बिसिमल' जोङो बे संसारावहाय खामिनानै थानो हायो। सोरबाया बेफोरबायदिनो बिबार फुनाय समावनो बिबारफ्रा जेरैहाय लह्रायनानै सिरियो, बबेबाया फिथाइया थाइफ्रुबाय थानाय समावनो दख्रा जाहांनायावनो सिरियो। थिग मानसिनि जिबनाबो बेफोरबायदिनो इसोरा संसाराव बेसेबांसिम खामिनानै थानो होदों बिसिमल' खामिनानै थानो हायो आरोना। दा दाख्लैहाय आङोहाय हासबेन्डआ खोन्थाहरदोंमोन बेमारिया एसे मोजाङाव फैगासिनो दं होननायखाय आङो माने गोसोआव ओरैबायदि गोजोननाय मोन्दोंमोन। गुवाहाटियाव लानानै थांदोंमोन। ओमफ्राय माथो खालामबावनो, दायो माने बेमारिया बे संसाराव गैला आरो रुंसारि जानानै थांबाय। दा गोबाङानो आंनावहाय सोंहरदोंमोन बेमारिया मा कन्डिसनाव दङ दासिमाव, डक्टरनाव लांदोंना लाङाखै होननानै। खिन्थु लांदों, नोंथांमोननि अनसुंथाइजोंनो लांदों। सिगांथ' ओरैबायदि थाइसेबो गैखालामोन फैसाया, लेलाय माने मोखांजों मोखां नायलायनानै गाबगासिनोसो दंमोन आरोखि ना। आं जेब्ला भिडिअ बानायनो थाङो अब्ला माने लाइ लथर थाइसेबो गैखालामो आरो फानजोबनानैहाय संहार जाजोबखाबायमोन। ओमफ्राय दा नोंथांमोननि अनसुंथाइजोंसो बे बेमारिखौहाय सिकित्सा खालामनो थाखाय गुवाहाटि फारसे लानानै थांदोंमोन। दाबो ओरैबायदि माने फैसाया ओरैबायदि फैसा थोहैयाखिसै आरोखि ना। दा गथायलि जाथि खुरमा ओरैबायदि बुथुमलायनानैसो माने लाहाजखौ लाबोनो गोनां जाबाय आरोखि। दा माथो खालामबावनो, दुखुनांथावनि बाथ्रा। अन्थाव बाथाव संसार जाफुबाय थानायावनो बे संसारखौ नागारनानै थांनांबाय। दा बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय क्लियारिफिकेसन हरनो होननानैहाय लानानै फैबाय। दुखुनांथावनि बाथ्रा बेनो आरोखि ना। संसार जाफुनाय समावहाय बेफोरबायदि माने संसारखौ नागारनानै थाङोब्ला माने गोसोआव दुखु मोनो आरोखि। आसा खालामदों बे बियादै जुनाखि इस्लारिया सोरगोआवहाय जायगा मोनहैगोन होननानैहाय। दा बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लाबोनानैहाय मिथिहोनाय थाबाय। बाय बाय।